आं बुंनो गोनांब्ला थुनलाइनि बेगरा आंनि मेलेमाव माने जाग्रोदोंमोन आइनिफ्राय। आइया लेखा रोङाबाबो खिन्थु थुनलाइनि बेगरा आइनिफ्राय फैदों। बेनिफ्राय लिरनायनि थुलुंगा माने इनडाइरेक्टलि एलपियावनो आं लिरदों माबायदिहाय बे सल' बाथा आइया जे बुङोमोन आंखौ बेखौ बावलांजानो गिनानै आङो थारमाने लिरना दोनग्राखांबाय। बे हुदाया आंहा बे लिरनाया बे समावनो सोमजिखांदों। बेनिफ्राय आङो क्लास 4आव फैबाय। क्लास 4 माने आजिखालि क्लास 6 एमइनि फार्स्ट आरो फैबा मा जाबाय बेयाव जोंहा स्कुल उइक जायो। स्कुल उइकआव मोनसे लिरनो होबाय। बे समाव जोंहा बर' मिडियाम गैयामोन। आं असमिया मिडियाम, बर' मिडियामा हाबाखैनो बे समाव। बेयाव नुबाय नटिसआव माने सात्र कर्तब्य लिरनो होदों रचना कम्पिटिसन। आं लिरबाय आरो लिरबाय होना फैबाय। बेनिफ्राय नटिसआव नायबाय बान्थाया 1 नम्बरा आंनि। आं बिराद थुलुंगा मोनबाय। बा माथो आं 1 नम्बर जाबाय रचनायाव। बे थुलुंगाया आंखौ बोखांबाय। बेनिफ्राय 1968आव आङो मोनसे रायथाइ लिरबाय स्कुलाव छात्र शिक्षार्थाय होननाय मोनसे आं रायथाइ लिरबाय। बेबो साफाय जाबाय जोंनि स्कुल मेगाजिनाव। जोंनि फरायसालिनि लाइसिनि मुङा सबिता। बेयाव बर' गैयामोन बे समाव, आथिखाल दं। बेयाव सेबखांजाबाय। बे सेबखांनाया आंहा थुलुंगा मोनखांबाय। बा आंनि रायथाइया सेबखांजादों। बे समाव बिराद थुलुंगाथ' बियो। बेनिफ्राय क्लास 7 आं बारबाय, माबा क्लास 7आव हाबबाय। थारमाने बे समाव हाइ स्कुल। आजिखालि एमइ स्कुलबाबो जोंनि दिनाव क्लास 7आ हाइ स्कुल। स्कुल उइक सोलिबाय थादों गोजां बोथोर। आं खेला गेलेनायखौ नायनो थांदों, गेलेनायफोरखौ ओरैनो आं गेलेयामोन। गेलेनायाव बारा राब गैया। थेवबो 3 थिंखिया दौर आरो बल गेलेयो आरो खख'। 3 थिंखिया दौराव आं खदाय फार्स्ट मोनो। आंखौ फेजेननो हायामोन। बेनिफ्राय आं जेथिया बेयाव स्कुल उइक नायनो थाङो फुङावनो बे लामा बे स्कुल नांला खाथियाव टिचार्स हस्टेल मोनसे दंमोन। बेयाव नरेन चक्रबर्ती होननाय जोंनि इंराजिनि सार बिथाङा थायो आरो बिथांनि बिबोनांना भागिन बे थाफायो। आंखौ नुना लिंबाय, ओइ लीला एफायनो हासुन। आं थांबाय खाथियाव। मा सारा नटिस बर्डआव होदो एसे कम्पिटिसन होदो स्कुलाव छात्र नियमानुबर्तिता। नों लिरसुन। नों लिरना लिराखै? आं लिराखै सार। नों लिर। आं सानबाय इसेबां छात्र दङ सारा रावखौबो बुङाखै। आंखौ मानो बुंखो? आंहा मोदोमाव नांबाय आरोखि। थारमाने आं माबा मोनसे रोंगौखायसो आंखौ सारा बुंदों। बे स्कुलाव जोंनि समाव बे समाव 600 ना 700 गथ' दं। आं मिथिनायाव सारा रावखौबो बुङाखै। बेनिफ्राय आं खेला नायनानै बेलासि न'आव फैना सानबाय सारा जिहेतु आंखौ लिरनो थिनदों जे आइ नो सामथिं, आं हयथ' माबा मोनसे रोंगौ सारनि नोजोराव। बे रोंनायखौ आं बिजिरनानै लिरनाया उसित। बेखौ साननानै आं कलम हमबाय स्कुलाव छात्र नियमानुबर्तिता होननायखौ लिरनानै आं जमा हैबाय आरो आंथ' बान्था मोनगोनखौ सानाखै। बेनिफ्राय नटिस बर्डआव नायबाय 1 नम्बराव बान्थाया आंनि। 2 नम्बराव नबिन कलिता, बे क्लास 10नि गथ'। आरो बे मोनब्रैयाव लेटार लानानै मेट्रिक पास खालामदों। बे 1969नि खोथा। 1969नि खोथा 1969। नबिन कलिता होनबाना क्लास 10नि गथ'। बे इन्जिनियारिं कलेजनि प्रफेसार जाबाय, रिटायार जाबाय आदाया। खुब गाहाम, खुब सिनसियारमोन मानसिया। बेनिफ्राय आरो थामथिया जाबाय आंनिनो क्लासमेट नारायण राजबंशी। बे थामथि जादों, आं सेथि। बे साननैसोनि उनाव नबिन कलिताया आंखौ लिंबाय। बे ओरैनो आंखौ लिङा, खारन आं क्लास 7 बे क्लास 10 बहुद फाराग दं क्लासनि। बेनिफ्राय लिंबाय, भाइटि नोंनि रचनाखौ आं फरायदो, नों एसां मोजां रचना लिरदो, आं नोंखौ स्वीकार खालामदों, आं मानिदो जे आं क्लासनि लेखायावसो आं बहुद गोरों, खिन्थु आउट नलेजआ नोंनिख्रुइ आंहा बारा नङा। बे खोथाया आंखौ आरो जौगाहोबोबाय, बिराद थुलुंगा होबाय। बे समाव नबिन कलिता होनबा जोंनि स्कुलनि गासै गथ'आनो आथिङाव हमना खुलुमनो रोबाखै। बे ओरैबायदि अनेस्ट, ओरैबायदि फरायनायाव गाहाम आरो इमान सिनसियार, माने अनथावथाव आरो मानसिया। बेनो जेला आंखौ स्वीकार खालामबाय होननानै आं साननानै आंहा माने बोलोआ बारा जाबाय आरो गोसोआव। बेनिफ्राय बे एसे कम्पिटिसनाव आं फार्स्ट मोनबाय। बे एसेखौ जोंनि लाइसि सबितायावबो प्रिन्ट खालामबाय। बेनिफ्राय
फैबाय 91 सरि 71 बे 1971आव सुंद' सल' बादायलायनाय खन्थाइ बादायलायनायाव लिरनो थिनबाय आंनि क्लास सारा लिरबाय लिरनायाव सुंद' आं फार्स्ट खन्थाइयावबो आं फार्स्ट मोनबाय बेबो आंखौ थुलुंगा होबाय बेनिफ्राय जोंहा लासै लासै बर'नि थौआ फैदो आबसुनि आङो मार्का मारा लिडार नङामोनबाबो आं नङाबा फरायसा गथ'फोरा सिगाङाव थाङा दा बेबायदियाव जोंहा मोनसे धौ फैबाय फैनायाव आंनि साननाय हनाया बर' नेसनेलिजिमथिं बारस्लायबाय आरो जोंहा सासे आमाइ दङमोन निजा आमाइ नङा माने सोमोन्दोनि आमाइ बे आमाइनि नामा हलधर उजिर बिथाङा MLAबो जादोंमोन 62 बेनिफ्राय मास्टाराव हाबफिनदों बे बिथाङा खोब मोजां खन्थाइ लिरो आरो खोब स्टाडि खालामो ओमफ्राय आमाया मोनसे खोथा बुंबाय सानसे भागिन नेसनेल इन्सपिरेसना बिराद गिदिर इन्सपिरेसन बे इन्सपिरेसनखौ आं मोनासै मोननायमोनबा माबा मोनसे हयथ' आंबो खालामनो हागौमोन नोंसोर बे नेसनेल इन्सपिरेसनखौ मोनदो मोजां खोथा बेखौ नोङो मोजाङै माने आरजिनानै नों बाहायनो नाजा आं बुजिबाय मा व्हाट इज माने नेसनेल इन्सपिरेसन आं बुजिनो नाजानाय दा जातिनि जिथु धौ फैदो बे धौनि खाबुखौ लानो हायोबा आं माबा मोनसे खालामनो हागोन आमायाथ' बेखौनो बुंदो बे धौनि खाबुखौ आं बोरै लानो हायो बे दिननिफ्राय आंहा नोजोरा थाबाय बे नोजोरखौ लाखिनानै आं थुनलाइनि फारसेनो जाथों हारिमुनि फारसेनो जाथों बा माबा माबि फारसेनो जाथों आं थारमाने खामानि मावनो लादों आरो आं सिन्था सरसा खालामनो लादों आरो बे दिननिफ्रायनो आंनि साननाय हनाया बर' नेसनेलिजिमथिं बारस्लायदों आरो बे कलेजावबो आङो एसे कम्पिटिसन खालामबाय बेयाव जोंहा दा आथिखालनि बर' साहित्य सभानि सभापति तरेन बर'आ एडिटरमोन बिथाङा आंनिख्रुइ थाखोसे बारा गिदिर बिथांनियावबो आं बान्था मोनदों क'क्राझार कलेजाव एसेट लिरनायाव दा आंनि थुनलाइ फरायसा समनि थुनलाइ सिबिनाय बेखिनियानो बेनिफ्राय दालागै आङो 13 खान 14 खान आं लेखा लिरबाय आरो सुजुबाय आङो हारसानि गेजेराव देरदों जोंहानि न'खरनि साहा सब नापित मानसि आरो बैश्य मानसि बेनिफ्राय खोला आरो सोनाबथिं सब बरबिटिया बर' नसेबो गैया आं माने बर' राव बारा मोजाङै रोङामोन खिन्थु नेसनेल स्पिरिटआ जेला हाबदो बे आंजों सानैसो दङमोन माने माबा गवालपेरा मानसि सात्र खोब मोजां सासेया प्रिन्सिपाल जाना रिटायार जाबाय नारायण ब्रह्म आरो सासे रेलवे साख्रि मावदों लहित ब्रह्म बे रिटायार जाबाय आं बिसोरनिफ्राय सोदोबफोरखौ सोङै सोङै लिरना लाखियोमोन माने मोनसे बिथिं बर'खौ लिरबाय असमिया बिथिं माने आं बर'खौ लिरो बिदि मुखास्थ' खालामोमोन आं बिदि खामै खामै थारमाने आं बर' रावखौ सोलोंदों आरो बेनिफ्राय 1972 थारमाने 1972आव बर' गथ'फोरखौ थुलुंगा होनो आङो थारमाने बिथोन होबाय गथ'फोरखौ जे जोंहा बर' मेगाजिन दिहुननांगौ खिन्थु जोंहा साफायनो फैसा गैया जों आखाइजों लिरनानै दिहुनदोंमोन बे जाबाय आलारि बे आलारिया दाबो दङ माने जों बेखौ साफायदो मोनथाम इस्यु जों आखाइजों लिरदों बे मोनथाम इस्यु आंनियाव दंमोन बेखौ जोङो 2015आव साफायनानै जों सेबखांना बेखौ दिहुनदों माने स्केन खालामना बेनिफ्राय दालागै आं बिजाब हिसाबै गिबियाव आङो 1988 मायथाइयाव 4 अक्ट'बरमोन नामा बर' बाथ्रा फाव होननाय बिजाब मोनसे आं लिरदों बे दा क्लासाव रेफारेन्स बुक बेखौ आइनिफ्राय मोन्दोंमोन माबोरै मोन्दों आइया सोब खोथा बुंनायावनो मोनसे माने बाथ्रा फाव बुंखायो मोनसे फ्रेसेस एन्ड इडियम्स बुङो बेनिफ्राय आंनि बे लिरसुला गोसोआ सानबाय मा आइया बुंनाय खोथाफोरखौ लिरना लाखिदो र' आंहा मोनसे सभाब दङ उन्दैनिफ्रायनो जिनाय खाख्रि बिलाइबाबो आं गारा माबा लिरदों बे बहिखौ आं गारा आं जुदा दोनो खुनु दिन गारा दाबो दङ बेफोरो ओमफ्राय आइया बुंनाय खोथाफोरखौ आं लिरना गालांग्रा जाबाय लिरनायावनो सानसे नायबाय आङो क्लास मेट्रिक पास जाखांनायनि उनाव बिदि बाथ्रा भावा प्राय 70 जादों बे 70खौ आं बिजिरनानै लिरनायाव लेखा जाहैबाय ओमफ्राय बे बुस्थुआ खिन्थु आइनिनो आंनि नङा बेनिफ्राय आरो आं दस्रानिफ्रायबो बुथुमाखै बेनिफ्राय सानबाय बेथ' आइनिसो आइया लिरगिरि जानायमोनबाथाय आइयानो लिरगौमोन आइया लिरगिरि नङैखायसो आं लिरदों होननानै साननानै
लिरगिरि हिसाबै आंनि नामा थाबाबा आं आइनि नामाव बिजाबखौ बावबाय बे समाव आइया थैयाखैबाबो आं आइनो बावदो आरो बे गिबि खिताब बे दा आंहा गोसो माने मोजां बे दा स्कुलनि हायार सेकेन्डारि रेफारेन्स बुक बर' बाथ्रा फाव गिबि ओंखारदोंमोन ना 1988 अक्ट'बर मासाव बोथोराव ओंखारदोंमोन बे हायार सेकेन्डारियाव रेफारेन्स बुक जादोंमोन फार्स्टआव दा आइडेलाव बेनि जिथु प्रिफेस इन्ट्रडाक्सन बेखौ आइडेलाव माने टेक्स्ट बुकआव सोदों बे मोनसे आरो बेनिफ्राय कुइसन फैनाय खोथाबो बुंदों एम ए होनाय गथ'फोरा बेनिफ्राय सेकेन्डआव आं मा लिरखो आं बावबाय खुब खमबाव रिलिजन एन्ड डेन्सेस अफ दा बड'स बि जागोन 1993 नि फेब्रुवारि ओइ जे टंलायाव जे बर' साहित्य सभा जादोंमोन बे समाव थारमाने अदालगुरि जिल्ला बे समावथ' अदालगुरि नङामोन दरं जिल्ला आबसुआ सेबखांना दिहुनदो बेखौ होमबाना आफादगिरिया करुणा स्वर्गियारिमोन बिथांमोना दिहुनदो खुब खमबाव बे सेकेन्ड बेनिफ्राय दिहुनबाय बर' मोसानाय फार्स्ट खोन्दो बेबायदि बेनिफ्राय 2011 सनाव आबुं खोन्दोखौ ट्राइबेल एन्ड सिडिउल कास्ट रिसार्च सेन्टारा बर' मोसानायनि आबुं खोन्दोखौ थारमाने सेबखांना दिहुनदो बेयो दा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि रेफारेन्स बुक आरो मोनसे लिरबावदोंमोन आङो बर' हाबायाव मेथाइ आरो मोसानाय बेखौ बर' एमआइएलनि मेजरनि माने बेखौ रेफारेन्सआव होदो बे लेखाखौ बे गांथामा आंहा दा कलेजाव आरो इउनिभार्सिटियाव सोलियो रेफारेन्स बुक हिसाबै सोलियो आरो बेनिफ्राय आङो नायजाब लिरदोंमोन धनस्री दैमालु थुनफावथिना बेनिफ्राय सल' लिरबाय 2016 नि जानुवारि दिहुनदों लावगि आब' बेनिफ्राय सल'बाथा लिरबाय बेखौ 2014 दिहुनदोंमोन नामा बर' सिखिरि सल' होननाय आरो बावैसो सेमोन आं दिहुनदों असमियाव इतिहासर पटभूमित अदालगुरि जिल्लात बाथौ धर्म दा बेबायदि टटेल 12 खान्दा 13 खान्दा मा जाबाय आं लेखा लिरनाया आरो सुजुनाया 14 खान जाबाय गासै बिजाब माने गासै 27 खानसो जादों आरो दा बेबायदि आरो सुजुनाय लिरनाय आरो गासै आं रायथाइ लिरो मोजां खोथा सोंदो आंहा बांसिन इन्टारेस्टेड फक कालचार माने जोंनि बर'नि हारिमुनि कालचारनि सायाव नागिरनानै बिजिरनानै आंहा लिरनायाव बांसिन गोसो दं आं दाबो कलियाबर साब डिभिजननि जि खेराइ खालामो बे खेराइनि सायाव आङो रिसार्च बायदि आं स्टाडि खालामबाय थादों आरो आं बिजाब लिरबाय थादों 2013 निफ्राय आं दिनैसिम कलियाबर साब डिभिजननि खेराइनि सायाव आं स्टाडि खालामना लिरबाय थादों एबार सेबखांनो होगोन आरो जिथु बर' मोसानाय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव एप्रुभ जाबाय माने रेफारेन्स बुक हिसाबै बेखौ लिरनायाव आंनो 15 बोसोर नांदों 15 बोसोर आं फोजोबदों बेखौ बेबायदि आरो माने दा बेनिफ्राय आरो मोननै आं लिरबाय थादों मोनसे जाबाय मा वर्ल्डनि फेमास आइजोफोरनि मोनसे बिजाब आरो मोनसे बर' आइजोफोरनि फेमास आइजोफोरनि मोनसे बिजाब बे मोननैखौ आं दा खालामबाय थादों आरो खेराइनिजों लाबजों गांथाम दा आं एखे मोनसे लोनथ्रि लांबाय थादों आं खेराइनिखौ फैगोन बे खैराबारियाव जानो गोनां बर' साहित्य सभा हायोबा दिहुननाय मोनसे नोजोर दं हायोना हाया आं खिथा रोङा 2014 आंखौ अदालगुरि जिल्ला आबसुआ 6th फोरदाना दैमारि मेमरियेल बान्थाखौ आंनो होदो थुनलाइ सोरजिनायनि थाखाय बेनिफ्राय 2017 अदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभाया आंनो मंगल चन्द्र लिटारेरि थुनलाइ बान्थाखौ आंनो होदो बेनिफ्राय 2018 आंखौ बाक्सा थारमाने तामुलपुर जिल्ला भबेन नार्जि थुनलाइयारि बान्था आंनो बे थुनलाइ सिबिनायनि थाखाय होदो दिनैसिम आङो रायजो राजानिफ्राय बे मोनथाम बान्थाखौ मोननो हादों निजिनि जिथु थांखि बे थांखिखौ जुदि जाफुंसार होनो लुगैयोबा गावनिख्रुइ गोरों होननायखौ जायखौ सानो फोथायो बिनि एडभाइस लानांगोन बिनि सायाव फोथायनाय थानांगोन आरो गावनि खामानिखौ बियो दा नागार मावनो सोलोंनांगोन अध्ययन नांगोन बिजिरनाय नांगोन आरो गिदिंनो नांगोन आरो गिदिंनानै बिनिफ्राय बियो गियान लानो सोलोंनांगोन धर्जआ मेन बुस्थु